हेलो फ्रेंड्स, बयखौबो गोदान आपडेट यूट्यूब चैनलाव फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जायफ्रा लेबार एप्लयमेन्ट बानायदोंमोन नोंथांमोना E-Shrome कार्ड एप्लाइ खालामदोंमोन सिगां नोंथांमोना जागबायमोन बिनिफ्राय नोंथांमोना बेफोराव नोंथांमोना माखासे गोरोन्थि जालांदों नामा नोंथांनि नेमफ्रा नोंथांनि बेंक एकाउन्ट नाम्बार होनायफ्रा नोंथांमोना बेफोरखौ माबोरै जायफोरना गोरोन्थि जादों नोंथांमोना माबोरै सुद्रायफिननो हागोन माबोरै चेक खालामनो हागोन नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय खोन्थागोन। नोंथांमोनाबो न'आव थानानै इजि प्रसेसै नोंथांमोनाबो गावबागावनि मबाइलजोंनो नोंथांमोनाबो नायनो हागोन आरो नोंथांमोना सोलायफिननो हागोन बेंक एकाउन्ट नाम्बारफोरखौबो आरो लोगोसे नोंथाङा नामफोरखौबो नोंथाङा गामिनि नामफोरखौबो गासैखौबो नोंथांमोना क्लियार खालामना लानो हाफिनजोबगोन। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। बिनिफ्राय आरो जायफोरना E-Shrome कार्डआव फैसा हाबाखै लेबार एप्लयमेन्टआव नोंथांमोना नैबे भिडिअखौ नाय आं नोंथांमोननो लास्टआव खोन्थागोन नोंथांमोना फारसेनिफ्राय मिथिलांजोबनो हागोन जायफ्रा E-Shrome कार्ड एप्लाइ खालामनानै E-Shrome कार्डआ नोंसिनाव दङ नोंसिनि आखायाव। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। बिनिफ्राय आं दा नोंथांमोननो खोन्थागोन जोङो माबोरै आपडेट खालामगोन नोंथांमोननो बेखौ खोन्थागोन आङो जोङो माबोरै चेन्ज खालामगोन बेंक एकाउन्टनिखौ। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। बिनिफ्राय आं बेयावनो फिसा रिक्वेस्ट खालामो जायफ्रा गोदान आपडेट यूट्यूब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलाव हाबदों भिजिट खालामदों चेनेलनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन अनलाइननि माखासे टेक्न'लजिनि आरो गोदान गोदान नोंथांमोना इनफरमेसन माखासे आपडेटबो मोनबाय थानो हागोन मिथिनो हागोन। अब्ला भिडिअखौ जागायलांसै नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। फार्स्टआवनो नोंथाङा मोनसे गुगोल बा क्रोम ब्राउजारखौ नोंथांमोना अपेन खालामना लादो। बयनिबो मबाइलाव थायो दै जायफोरना मबाइला गिदिर नेट सलायो क्रोम ब्राउजार गुगोला थायो। अब्ला आङो क्रोम ब्राउजारखौनो अपेन खालामसै नायलांबाय था फारसेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामलांनाङा। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नोंथांमोना बेयाव E-Shrome कार्ड लिरबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थानि फारसेनिफ्राय E-Shrome कार्ड लिरनानै होदो। बिनिफ्राय बिनि मेन वेबसाइटआ फैगोन दै गाहायाव नायबानो जाबाय E-Shrome बेयाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नायबानो जाबाय। बेयाव नोंथाङा डेस्कटप साइटबो खालामना लानो हायो नैबे थ्रि डटआव थुनानै बे थ्रि डटआव थुदो। बिनिफ्राय आंना डेस्कटप साइट जाना दङ बिनिफ्राय आं डेस्कटप खालामगोन बेखौ। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन नायबानो जाबाय। बेयाव नोंथाङा आपडेट खालामनो हायो। बिनिफ्राय बेयाव दङ नायबानो जाबाय रेजिस्टार अन E-Shrome जायफ्रा एप्लाइ खालामनो बे वेबसाइटआवनो नोंथांमोना खनसे थुनानै होनांगोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। गोदानब्लाबो सेम बिनिफ्राय जोंना आपडेट खालामनोब्लाबो सेम बेयावनो थुनांगोन। अब्ला आं बेयाव खनसे थुनोसै नायबानो जाबाय फारसेनिफ्राय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नायबानो जाबाय। नोंथांमोना बेयाव दङ नायबानो जाबाय UN नाम्बार नोंथांनि E-Shrome कार्डनि नाम्बारखौ बेयाव होनांगौ। बिनिफ्राय डेट अफ बार्थखौ बेयाव होनांगौ। बिनिफ्राय केप्साखौ नैबे केप्सा बक्सआव होनांगौ। बिनिफ्राय नोंथांमोना जेनेरेट OTP आव थुनांगौ। बिनिफ्राय OTP नाम्बार फैगोन। बिनिफ्राय जोङो दा UN नाम्बारखौ होआ। बिनिफ्राय नैबे थ्रि डट नुदों बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। नोंथाङा सिगाङावनो अलरेडि रेजिस्टार खालामखादोंब्ला नोंथाङा नैबेयाव थुनानै होबानो जाबाय अलरेडि रेजिस्टार्ड बेयाव खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन गाहायाव मोनसे अपसन फैगोन आपडेट प्रफाइल एज आधार बेयाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन बेयाव नोंथांनि आधार कार्डजों लिंक मबाइल नाम्बारखौ बेयाव होदो। बिनिफ्राय नैबे केप्साखौ नैबे केप्सा बक्सआव होदो। बिनिफ्राय सेन्ड OTP थुनानै होबानो जाबाय। अब्ला आं आंनिखौ होलांनोसै नायबाय थाबानो जाबाय फारसेनिफ्राय। बिनिफ्राय आङो फन नाम्बारखौ होबाय आधार कार्डजों लिंक मबाइल नाम्बारखौ। बिनिफ्राय आङो केप्साखौ होबाय। बिनिफ्राय सेन्ड OTP आव थुनानै होनोसै। अब्ला बेयाव OTP नाम्बार फैगोन दै नायबानो जाबाय। बे बक्सआव होनांगौ नोंथांनि मबाइल नाम्बाराव OTP नाम्बार मेसेज फैगोन बेखौ होबानो जाबाय। अब्ला आंनिया फैबाय बेयाव आङो कपि खालामसै। बिनिफ्राय बे बक्सआव होनोसै। बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव दङ साबमिट बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन नायबानो जाबाय। बेयाव नोंथांनि आधार कार्ड नाम्बारखौ होनांगौ दै बे बक्सआव गासैबावबो होजोबनांगौ। नोंथांनि आधार कार्डआव 12टा नाम्बार थायो बेयाव मोनब्रै बेयाव मोनब्रै बेयाव मोनब्रै होनांगौ। बिनिफ्राय नोंथाङा OTPजों मेसेजजों नोंथांमोना OTP लानोब्ला नैबेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नैबे केप्साखौ नैबे केप्सा बक्सआव होदो। बिनिफ्राय साबमिट थुनानै होदो। अब्ला आं आंनि आधार कार्डखौ होनोसै। बिनिफ्राय आङो केप्साखौ होनोसै साबमिट थुनोसै। अब्ला बेयाव आरो OTP नाम्बार मोनसे फैबावगोन नोंथांनि मबाइल नाम्बाराव बेयाव नोंथांमोना प्लिज इन्टार OTP आव नोंथांमोना खनसे होबानो जाबाय बेयाव। बिनिफ्राय नोंथांमोना भेलिडेटआव नोंथांमोना खनसे थुबानो जाबाय। बिनिफ्राय आङो भेलिडेटआव थुनानै होनोसै OTP नाम्बारखौ बेयाव होबाय आङो। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नायबानो जाबाय। आं गाहायाव बोख्लायना खोन्थानि नोंथांमोननो बेयाव नोंथांनि नामा ओंखारगोन नायबानो जाबाय। बेफोरबायदि नोंथांनि नामा ओंखारगोन। बिनिफ्राय नोंथांनि आधार कार्डनि फट'आ बेयाव श' जानाय नङा। नोंथांनि आधार कार्डआ
नोंथांनि आधार कार्डनि फट'आ बेफोरबायदि ओंखारगोन। बिनिफ्राय गाहायाव आं नोंथांमोननो खोन्थानि नोंथाङा दा आपडेट खालामनो थाखाय नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ चेन्ज खालामनो थाखाय नोंथांमोना नैबेयाव नोंथांमोना बक्सआव नोंथांमोना टिक मार्क होना नोंथांमोना डाइरेक्ट नैबे आपडेट EKYC इनफरमेसनाव नोंथांमोना थुबानो जाबाय। अब्ला आं थुनोसै। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थालांनि फारसेनिफ्राय बेयाव दङ पार्सनेल इनफरमेसन, बिनिफ्राय एड्रेस। नोंथांमोना बेयाव नोंथांनि नाम गोरोन्थि जानायफोरखौ नोंथांमोना बेयाव सोलायनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना एड्रेसखौबो नोंथांनि एड्रेसफोरखौ नोंथांमोना बेयाव सोलायनो हागोन। बिनिफ्राय गाहायाव नोंथांमोना नुगोन बेंक एकाउन्ट डिटेल्स। बेयाव नोंथांनि बेंक एकाउन्टखौ नोंथाङा गोरोन्थि जादोंब्ला बेखौ सोलायनो हागोन। गुबुन बेंकखौबो नोंथांमोना होनो हागोन। बिनिफ्राय आङो बेंक एकाउन्ट डिटेल्सआव खनसे थुनानै होनसै। आंहा बेयाव बेंक एकाउन्टखौ चेन्ज खालामनो दङ। बेखौ आं खनसे थुनोसै। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन। नोंथांमोना एसआव थुनानै नायबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन। नायबानो जाबाय। नोंथांनि बेंक एकाउन्टखौ बेयाव नोंथाङा सोलायनो हायो। बेयाव थुनानै दाननानै गुबुन बेंक एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना बेयाव होनो हायो। बेयाव बेंक एकाउन्ट नाम्बार दङ। बिनिफ्राय कमफ्राम बेंक एकाउन्ट नाम्बार बेखौबो सेम होनांगोन। नोंथांमोना सोलायनांगोन। बिनिफ्राय नोंथांनि नामखौबो नोंथांमोना सोलायनो हागोन। बिनिफ्राय IFSC क'डखौबो नोंथांमोना सोलायनांगोन। बेयाव नायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांनि बेंक नेमखौ नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामबानो जाबाय। ब्रान्च नेमखौ होदो। बिनिफ्राय नोंथांमोना आपडेट मारिदो। अब्ला आं आंनिखौ सोलायजोबनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ फारसेनिफ्राय। बिनिफ्राय नायबानो जाबाय। आङो बेयाव गासैबो बेंक एकाउन्टफोरखौ सोलायजोब्बाय। बिनिफ्राय आं दा आपडेटआव खनसे थुनानै होनोसै। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन। नोंथांमोना कन्टिनिउआव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्लानो बेयो आपडेट जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव नोंथांमोना माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना बेखौ सोलायनो हायो। नोंथांमोना गोसोबायदि सोलायनानै लानो हागोन। एड्रेसफोरखौबो नोंथांमोना पार्सनेल इनफरमेसन नोंथांमोननि बै नाम गोरोन्थिफोरखौबो नोंथांमोना सोलायनो हागोन। बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव जोंहा गोबां मानसियानो E-Shrome कार्डनिफ्राय फैसा मोनाखै। मानि थाखाय मोनाखै होननानै बुङोब्ला आं नोंथांमोनखौ बेयाव खोन्थानि जोंहा उन्दै गेदेर गासैबो E-Shrome कार्ड बानायदों लेबार एमप्लयमेन्ट। बिनिफ्राय जों साबेसेया मोनगोन बेयाव जोंहा पेन्सननिसो फैसा मोनगोन दै। जों गासिबो मोना उन्दै गिदिर गासिबो जों बेयाव मोना। गोबां मानसियानो E-Shrome कार्ड बानायदों। जोंहा बेयाव पेन्सन एप्लाइ खालामनांगौ 18 इयार्सनिफ्रायनो। जायफोरना बैसोआ 18 इयार्स जाबाय नोंथांमोना बेयाव पेन्सन एप्लाइ खालामनांगौ। E-Shrome कार्डआव माखासे स्किमफोर दङ। नोंथांमोननो बिनि भिडिअखौ लाबोगोन आङो। बेयाव गासैबो अपसनफोरखौ होबाय। बिनिफ्राय आं नोंथांमोननो दिनै खोन्थादों बेंक एकाउन्ट डिटेल्स। जोंहा बेयाव गुबुन बेंकखौ सोलायनाय चेन्ज खालामनाय बे भिडिअखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय। नोंथांमोना नामफ्राबो गोरोन्थि जानानै दङब्ला नोंथांमोना गावबा गावनि मबाइलजोंनो सोलायनो हागोन। बिनिफ्राय जोङो पेन्सन एप्लाइ खालामनो जायफ्रा नोंथांमोना खालामनो हासिगोन। दा बेयाव अपसन फैबाय। आं नोंथांमोननो खोन्थागोन फारसेनिफ्राय। नोंथांमोननो उननि भिडिअ आं नोंथांमोननो लाबोगोन जायफ्रा पेन्सन एप्लाइ खालामनो। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै भिडिअखौ बानायदोंमोन। जायफ्रा नोंथांमोना बेंक एकाउन्ट नोंथांमोना नामफ्रा नोंथांमोननि एड्रेसफ्रा गोरोन्थि दङ नोंथांमोना बेफोरबायदि सोलायबानो जाबाय। आरो जायफ्रा E-Shrome कार्डखौ नोंथांमोना लेबार एमप्लयमेन्टखौ नोंथांमोना दासिमबो एप्लाइ खालामाखै खालामनो हागोन। दासिमबो एप्लाइ खालामनो हानायनि चान्स दङ। बिनिफ्राय जोङो बेयाव लेबार एमप्लयमेन्ट जोंनि बे E-Shrome कार्डनिफ्राय जोंहा फैसा मोनबाय थाया। जोंहा बेयाव माखासे स्किमफोरखौ जोंहा एप्लाइ खालामना लाब्लासो जोंहा बे E-Shrome कार्डनिफ्राय फैसा मोनगोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनानै होनाय जाबाय।